Good morning. गिबियावनो र मोनसे बुस्थु खिथिनि नोंथांमोननो बाहेरायाव ओंखारनो हाया बेनिखायनो भितराव हाबफिनगोन आरो भितरनिफ्राय नोंथांमोनखौ बुजायनो नाजागोन नङा होमबा COVID-19 जोंनि केम्पासावबो साब्रै जादोंमोन आरो बेनि उनावनो बिथांमोनखौ आंनिनो लोगोमोन आरो बिथांमोनखौ क्वारेन्टाइन सेन्टारसिम लानानै थांबाय बिथांमोननि सोलेराव जेबो सिम्पटम गैयामोन बा लोमजानाय गगा मोननायबो जेबो गैयामोन नाथाय बिथांमोनखौ पजिटिभ होनानै लानानै थांबाय लांनायनि उनाव आंखौ हम क्वारेन्टाइनाव दोननानै थांबाय आरो हम क्वारेन्टाइनाव दोननायनि उनाव सरकारनि गेजेरनिफ्राय जेबो जानाय मुवा बेसाद जेबो मोनाखै बास बिथांमोना सिल मारिनांगौ सिल मारिना हम क्वारेन्टाइन खालामना होदो आरो जानाय मुवा सुवा जेबो होआखै होगोन ना आं एसे सोङाखैबा आरो जों 6 जन दङ साब्रैबो 6 जन गासै आरो सिल मारिना थांबाय थांनायनि उनाव सानबानि उनाव मैयायो टेस्ट खालामनो फैदो मोननै टेस्ट खालामना जादों बेयाव मोनसे आर्टिफिशियेल माने सफ्ट टेस्ट आरो मोनसेया जादों रिपिड टेस्ट आरो बे टेस्टखौ खालामबाय मैया खालामनायनि उनाव मोनसेथ' रिजाल्ट लोगो लोगो ओंखारो नङा होमबा आर्टिफिशियेला आरो मोनसे दङ रिपिड टेस्ट आरो बे सानबानि उनाव फैगोन रिजाल्टआ अब्ला माबायदि टेस्ट खालामदोंमोन बिखौ भिडिअखौ नायना लागोन नोंथांमोना स' भिडिअखौ नायना लाबानो जाबाय কারো নাই যে লগে লগে কোনো নাই 5 দিন আগে রাখো এতিয়া নাই হ্যাঁ 5 দিন পিছত খেলি যাব আহিব পাৰে আপোনালোকৰ जियानो जा नोंथांमोना खोन्थिनो थाखाय भिडिअखौ बानायबायानो अब्ला नोंथांमोना मोजाङै नायना लाबानो जाबाय माबायदि टेस्ट खालामो माबायदि गन्थंखौ सोब्रनो हायो न' गोथौसै बहुत आलुसै सोना होबा नोंथांमोनाबो टेस्ट खालामनोबा मोनथिगोन আপোনাৰ কি হয় এইটো ৰিপৰ্টত আপোনালোকৰ মিলাইছে ন কিন্তু নেক্সট ৰিপৰ্টত আপোনালোকৰ আকৌ পজিটিভ আহিব পাৰে নেক্সট ৰিপৰ্টটো লগ হৈছে চাগে দুইটা লগ হৈছে মানে এইটোত তাৰমানে আপোনাৰ ভাইৰাছটো বেছিকৈ থাকিলেহে দেখাব এটা ভাইৰাছটো যদি বেছিকৈ আছে তেতিয়া এইটো দেখাব আদাৰৱাইজ নেদেখায় চিম্পটম হ'লে তাতে দেখাব आरो आंनि लोगोफोरखौ जायखौ लांदो आरो बिथांमोनखौबो जेबो मेडिसिन होआखै बिथांमोनखौबो जानोल' होदो थांनानै जानो दोनहैदो बेफोरबायदिल' खालामदो जेबो मेडिसिन होआखै आरो जाय थाना फैदो बिथांमोना मिथिखागौ माबायदि राजनितिक सालायबाय दं भिडिअखौथ' नोंथांमोना नायबायानो दा COVID-19 माबायदि बेराम नोंथांमोना बेनि सायाव बेसे फोथायो नोंथांमोना बेनि सायाव बेसे फोथायथि दङ बेनि सायाव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आं बुंनो सानो जायफोर सुबुंखौ लांदो बिथांमोननि सोलेराव जेबो बेरामानो गैया आरो मोजाङैनो दङमोन लोमजानाय सोमजानाय जेबो गैयामोन नाथाय बिथांमोनखौनो पजिटिभ होनानै लानानै थांबाय अब्ला बाय बाय भिडिअखौ नुबाय नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालामनो दाबाव र' आरो बोरैबा जुदि पजिटिभ जायोब्ला नोंथांमोना क्वारेन्टाइन सेन्टारनि भिडिअ मोनबाय थागोन बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेयाव मा जागोन मा थागोन बेखौ खोन्थिनो नाजागोन नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो नाजागोन अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो खाथि थानाय घन्टा बेल आइकनखौबो दाबायना हो न' COVID-19 इज गो बेक बाय बाय